रेडि खेले बिसुरा मोनखो नै पार्सेल हैनो नागिरदों फाटगावआव ओमफ्राय लामायाव दिंखिया नुनानै दिंखियासो खाबाय नै आयु जा दंसोयो मोजां दा मोनायाव जाहैनोसै दा आय माथो खाबान नुलांबायसो ए गोलैबावसै नोंहा बुंनांगौ दा आयुलै आं थांलादां पार्सेल हैनो नै ना जि मोजां दङ एटलिस्ट बोथिसेनि मोनजासिगोन आयो फैदोलै जायाफ्रामा पार्सेलखौनो हैनोसो बाबाय नै दिंखिया बेखौनो मानसिफोरा बायनानै जायो नै फ्रेस आं खाबाय दा गाबोन दा मोनावबो जाहैलायनोसै ना आं खाबानो नुलांबाय थाबायलै मा खालामबावगोन जाबायलै थ'दो मा जानोलै बेखौनो बायनानै जानानै बोथिसेनि मोनजाबायलै नै आयौ मेंजोबबाय थ' जाला दे हेलमेट गानखायाबा जालालै मेंबाय Hello, bye bye.